एवनायफोरावबो आंखौसो दोननो मोनो होमबा साला बे बांबुला गांगै दावलाया साला लाबनायावबो लाबाखै बानबोआखै आरो बेदरखौबो एवबावा साला सामब्रामा आंसो एवमारथारनांबाय एथ' गरमखायाव साला अरनि खाथियाव थाबोनांगौ हाव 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 मोखांसो खामला बिदिसो साला रागानि मामासो मोनलायलांबाय आं बाराबा बेदरसो गारजोबोलां रागाजोंबा जानायावबा दा थोस्लाबलायनाय नङा बा प्लेट मानि सोलास्लिबलायगोन दख' बा आंसो मोनजालायनाय नङा दा बेदरखौ गावसोरसो बुरजा बुरजा लाना जालायगोन दा रागाजोंबा बारा मोजां एवना जानाय नङालै आंबो मानसियानो असदाखासोलै बेलेग जानि खायथियाखासो बाराबा संख्रि गोबाबसो एवना होगोन आं खामफ्लेजोबगोन बेदर सेदर साला आंखि इमान खस्थ' होनोना गरमाव साला अरनि खाथियाव थाबाय थानांगौ गरम जुलाय माने अरनि खाथियाव थायो थायो साला सटफोरालाय मा दाबो फैलाब्रा थै गोरानखौबा गिसिखौबा मोनबोदोंना मोनबोआखै गोरानल'बाबो जानाय नङा गिसिल'बाबो जानाय नङा दा आरो बेलेग मोनसेखौथ' नांबावगौमोन नाम्बार वानखौबा लाबोगोन ना लाबा सुवादफोरा आयु टेबगां नों बेयावसो दं नोंखौ जों नागिरगासिनो आयु बेदरा जा बुरजाखा सारायाबो जा गोदोरखा आयु जाखुजोबनो हागोन नोंसोरो अबेनि मा बेदर बेलाय आयु बा जे बुरजाखा बेदरानो आयु मा बेदर बेलाय टेबगां आयु जोंखौबोथ' जानो लिंहर जायोमोन ना नोंसोर जानो हाजोबगोन आरो बिखौ आयु जा बुरजाखा बेदरानो माबालै बोरमा बेदरलै जोङो बांबुला आं लावथाय साथामबो जानो गोसोखांलाबायनानै मासे बायना लायनायानोलाय बै गामि जोबथारनायनि बिनिफ्राय गोदानानै दा एवगासिनो र' बिसोरो गोरान गिसि आरो नाम्बार वान लायनो थांदोंमोनलै मोनफैयासै माथो दाबो आंखौसो नुवाखै गरमाव एवनो होलांनानै देहा हायराम खालामना गालांबाय आयु नोंहालाय मानोथो हारसिंनो एवबाय थादोंसै जाम्बा बायदिनो जमायनो हायामोन नोंसोरा साथामबो नागिरहैग्रोनानै औ हारसिंनो एवबाय थाबाय जाम्बाबानो माने थाब जानायनि खालामदोंमोनलै मोनफैबानो जासिगौमोन र' एख' नंला दा बेगसेसो मारिबानो स्रां जागोन बियो ओमफ्राय टेबगां जोंबो जागौमोनहाय बेदरखौ अमा बेदर जायो मार बानाय मोनबाय आं अमा बेदरखौनो जानो बयलारखौथ' सुखुखाथार आं सिगांनिफ्रायनो अमाखौ एसे मोजां मोनो दिसुन मोजां मोननाया थेवबाबो गुबुन बेदर जानो लुगैदों आरो गोबावथार जाबाय नालाय बोरमा बेदरखौ आं जानो लुगैखादोंमोन मोनजाबाथ' जागौमोन आं नोंसोरनि बेदरखौ एथ' बुरजा साथामनिलाय बहा जाजोबख'नो हानो नोंसोरलाय जोंबो जाफैगोन दे दा औ आंबो मार जानो लुबैखादों जोबोद गोबाव जाबाय बोरमा बेदर मोनजाया आंहा बोरमा बेदरखौ जा गोथाव मोनथारो थेवब्लाबो जोंहाथ' बायनाखौनो लाबा बाबायाबो आयाबो एथ' जानो लुगैयो आङो दा नोंसोरनिखौनो जाफैमानांगोनहाय दायो दसे थानानै लागिबा जोङो सेरेब गंफा गंफा लाबोगोन दे जुमायबो नांगौबा लाबोगोन गंफा गंफानो दे जागोन दे जोंथ' जाजोबनो हानायाथ' हाखानाय नङा दे नोंसोरबो फैदो दे जानो दायो फैबानो जाबाय मोनबा दसे थानानै मोनसिगोनानो बिसोरबो मोनफैखासिगोन दसे थानानै फैबानो जाबाय आरो सेरेबफोर दंबा लाबोफालै लोंसिजोबनांगौ दिनै उदै बेरलायनाय दे बिदिब्ला जों दायो फैगासिनो दे टेबगां औ आंबो फैगासिनो दे टेबगां दे सानैबो फैलायदोब्रा ओइ टेबगां दाख्लैनि बोरमाखौ खावना लायथारसैब्रा थौलै बेयावनो होबावनो खोना खावना लायसै थौ मा बोरमा आंनो खोन्थालायाखैब्रा बिसोरलाय बा मानसि सैतानलै नोंसोरलाय आंनो खोन्थालायाखैब्रा दाख्लै होनबा नोंसोर बोरमासो खावनो थांदोंमोन होनबा है लोरग' फैयालासिनो थानानै आंगा बखिना बेयाव खिथु सुग्रा आखाइ थांना हरगोन मिथिबाय एथ' लिंहरदोंमोन माथो आंलाय नोंखौलाय माथो फैयासै नोंलाय जाम्बा हे दाख्लै खिनाय जानायाबोलाय आंलाय एखायसो फैयाखै दा नङाबाथ' फैखाया आंनोथ' खोन्थायाखैना आरो नोंसोरो बिदि होननानै बाथ्राखौ बोरमा खावगोन होननानै नङाब्लाथ' आङो नै खिगौबा फैथारगौमोनलां लागिबा खियानो गलांथोमोन थेवबाबो गारामोन आं फैगौमोन बोरमा खावनो होनबाथाय बोरमा बेदरखौ जोबोर गोथाव मोनखायो आङो आयु गोथाव मोनखायनोथ' खावनोसैब्रा ना मा होनो लावथाय खावनोसै ना
थै बोरमा खावनायखौनो सोंबाय थानाय नांगौ नामा ब्रा थै डाइरेक्ट खावनांगौ थु खावनांगौ सोरानि बोरमा सिंग्रा बेफारनोलै बोरमाया जाम्बा अ बिदिब्लाथ' जाबियावसो लानोसैलै आया सिंग्रा बेफार लाफिसो जों माने आंलाय माथो सानसेबो नुफेरथारालै दंथारो नालै बुरबेक फिसाजो थालाय नांगौ नामा ब्रा गासिबो आंनि बियावसो जाम्बालाय फिसाजो दंबाबो गैयाबाबो आंनो सोरनिबाय नङालै आंना जुदा आंनि आलादासो आंनिया जायफोरनो फिसाजो थायो बिसोरनो बिहाव आरो बिखुनजो मिथिबाय नोंसोरनियालाय मा सिख्ला गैया गि फिसाजो गैया गि डाइरेक्ट बिहाव आरो बिखुनजो जायोलै आंना फिसाजो गैयाबाबो एकदम बिहाव बिखुनजो जाखाथारो आंनिया मा नोंसोर बिदि लेक्सार होबाय थानोसै ना बोरमाखौ खावनो थांमारो खावलाबा खावला होनदोलै बालायलांबायसो आंना नोंसोरनि बे फाटा फाटि डाइलग आंगा मांगा जिला जिथा डाइलगफोरखौ खोनासङै थै मा खावा बिलाय थु लायनोसै बोनानै नै आंथ' मिथिबाय नै थु अले जानाय नांगोन खावनायाबो जोबोर सर्दै खावनांगोन रावनि जाहाथे आरो जानाय खावखांनायनि उनावबो रावनो खोन्थानो मोननाय नङालाय नोंसोरलाय खोन्थाबाय थायो दे रावनोबो खोन्थानाङा आरो खावनायखौ मिथिबाय थै आंथ' खोन्थाखायालै रावनोबो आं खोन्थायो होमबा आं खोन्थायो आं खोन्थाब्रा थुदो खावनोसै थौदो बिदिब्ला खावनोसै थौ खावनायानोसै होमबा थौदोलै थौदो मा होनबा थौ थौदो मा होनबानो दा मालिकासो लांफैलायगोनलै दाख्लैनि बायदि बोरमाखौलाय बियावनो होफैमारदोब्रा आया बियावनो होफैमारदोब्रा ओइ माथो लांनांगौल'सोलै एख' टेनसन गैया दिनैलाय आंलाय होफैगोना होफैयाखै सानदोंमोनलै दिनै माथो बियावनो होफैमारदोलै ओइ मोनजामारसै न' दिनै मोनजामारसै न' बोरमा बेदरखौ जासिजोबखानांगौलै आसोल जासिजोबखानांगौ दिनैनो साला दिनै जों लांखागोनब्रा बे बोराया साला दाख्लै फैना होनायखिसो नङाबाथ' जों दाख्लैनो लांखायो दिनैथ' गारनायाव गैखाया जोङो बे बोरमाखौ लांखाथारगोन जोंनि आखाइनिफ्राय दिनै खारग'नाय नङा दिनै लांखाथारगोनब्रा जोङो लांखागोनब्रा दिनै मानो बोरमाखौ लांनो हागोन मिथिगौ नोंसोरो आं फैखादों ना नोंसोर दाख्लै आं फैखादों नालाय लांनो हायाखैब्रा जामाफोर ब्रा लावखायालाय जोंनो फैफानानै इयासो बा गरमथार दख'लै नोंखौ लाबाबो दिनै जाम्बालाय जों मिशन साक्सेसफुल खालामखागौमोन मिथिबाय दिनै खावखागोन जों मिथिबाय जाम्बा दाख्लैबो खावनारखादोंमोन जों मिथिबाय सानैजोंनो बिनिफ्राय मालिकआ फैनानैखायसो मिथिबाय जाम्बा जोंनो हायो सोरबा दिनै लांखाथारगोन आरो एवना जागोन जोबोर गोथाव जाखांलै बिगुर सेलायनांगोनलै आं बिगुर सेलायबा जानो हायालै बोरमाखौ दाख्लै बेनिखायनोथ' आं गैखाय हायाखैब्ला नोंसोरो जामाफोर बिगुर सेलायनायाथ' बाददों आं दिनै फैयामोनब्ला नोंसोरो मोनजानाय नङामोन बोरमाखौ बेदरखौनो मिथिबाय आं बायदि लाखि गोनां जानांगौब्रा नुवाखै बेसे लाखि जोंना दोङो दिनै बोरमाखौ नुवाखै मोनफैबाय जोङो आरो दिनैथ' मालिकबो फैनाय नङा दायबाय था नोंसोरो जाम्बाफोर खाब गावखौनो लाखि गोनां बायदि मोनलायाखै बेयो जाम्बाबा लर गग' दिनै फैखाया जाम्बालाय मिथिखायो जोङो मिन्थिनायासो फैखादों मिथिबाय दे खोन्थादों ओमफ्राय बोरै मिथिखाखो नोङो बोरै मिथिखो थोद बोरैबाय साला सोंबाय थागोन इयाव आंगा मांगा दिनै माने हाथाय नालाय हाथायाव सिंग्रा फानहैदोब्रा जाम्बालाय ओंखायनो दिनै फैनाय नंखाया मिथिबाय थ' आया मा नांलायबाय थायोब्रा नोंसोरलाय बोरमाखौ जमासो खावनायखौ लोगो नांनानै जाम्बाफोर बिदि नांलायबा जायो नामा फाग्लानो जायालै नोंसोरो आंहा माखाथार नोंसोरो दा मालिकासो खोनालायलांगोन बोरैबा फैनानै नै जाम्बाफोर जोङो जमा आराम लोगो जालायनानैसो खावनांगौब्रा नङाबा बिदि नांलाय खावलायबा जायालै जाम्बाफोर बेसेबो जानांगौब्रा नोंसोरखौलाय एथ' बुजिनो थानांगौलै है जायालै मेंलायसो लांबाय थुदो बोरमायावनो जौ जाबाय थेबां थु जायालै बिदि नांलाय थाबा मोजां नङा जाम्बाफोर बे थैबालाय जोबोर दावराव खालामबाय थायो आंगा मांगा खर'खौनो गरम खालामबाय थायोब्रा बियो बोरमाखौनिखौ बिदि जायो नालाय बिदिबालाय बोरै जानांगौलै जायालै बिजों आरो आंखौसो होनबावलायबाय दा गाबोन खिथु सुखोआखै थांसो होनहरलायगोन आं मालायनि डाइलगखौ कपि खालामदो बेयाव थौ बोरमायावनो थौ उनाव जाबाय थासिगोन मा होमबालै जाला नोंसोरो माबा जौ हमदो माबार नङाब्ला दा फैलायगोन दा मालिका जाम्बाफोर थौ हमदो बांब्ला बोरमाया बया मेजेम गोनांखालै बया गोथाव मोनजाखां दिनै होखायनांगौ दिनै
एकदम जासिजोबनांगौ उदैफोरखौ बेरसिजोबनांगौ मेजेमनांब्रा मेजेमनांखायनोथ' नोंसोरखौ खावनो लोगो लानानै फैदों आं दे हमदोलै माबार दा फैलायगोनलै मालिकआ फैलायगोन दाख्लैनि बायदि फैलायगोनलै दिनै लांखागोन जों बेखौनो मालिक सालिक नायबाय थागोन जों दिनै लांखागोन मालिक फैबाबो बा गिलिरथार माथो औलै गिलिरथारलै मनसे जागोन बेरा बोरमाया थोद जाम्बाफोर बे सेरसे जालाबायो नामा सोरबा एथ' फिसा बोरमाखौ थिखांनाया जाम्बाफोर सिखावनो जाखो थुदो माबार हमना फै थुदो मालिकआ फैलायगोन थुदो माबार